Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel दा आसा खालामो गासैबो मोजां दङ ADRE 2.0 एग्जामनि एडमिट माब्ला मोनगोन बेनिफ्राय वेकेन्सि 13,000 14,000 Gr.III Gr.IV फरेस्टनि माब्ला एडमिट बेनिफ्राय BTC साख्रि मा जाखो Gr.III Gr.IV नि एडमिटआ माब्ला मोनगोन स' बेनिफ्राय खायसे कमेन्ट्स खालामगासिनो आन्दायगासिनो चेनेलखौहाय मानोना आंनि बायदि चेनेल गोबां नाम लाबाय दा बेखायनो आन्दायो दा बेखायनो नोंथांमोना आपडेट नायबाय थानोबा दा नोंथांमोना चेनेलनि लोगोखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय भइसखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय चेनेल नेमखौहाय नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा आंनि जाबाय Bodo Info अफिशियेल YouTube चेनेल दा गोबाव खालामा जों थांसै अफिशियेल साइडआव फार्स्टआवनो जों फैबाय BTC आव आरो BTR नि साख्रि गोबां नेगासिनो दंमोन दा बिथांमोनाहाय नोंथांमोननो मोनसे साख्रिनि अफिशियेल नटिस होदोंमोन बेनो जाबाय Gr.III आरो लोगोसे Gr.IV दा बे जाबाय BTC सेक्रेटारिनि आन्डाराव दा अलरेडि नोंथांमोना Gr.III बे जयनिं जाबाय JW बेनिफ्राय स्टेन'आवहाय नाथाय लोगोफोर Gr.IV एडमिट गोबां नेगासिनो दङ बेनो जाबाय Gr.IV एडमिटआ दासिमबो जेबो खबर गैया अके स' गोबां सोंदोंमोन बिनि कुइसना बेनि एन्सारा दासिमबो अफिशियेल नटिस गैया जे माब्ला लागोन अरेल टेस्टखौहाय दा जेबो बियो आपडेट गैथ'वा आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना नैबे अफिशियेल साइडआवनो नोंथांमोना गासैबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन बेखायनो सम सम नोंथांमोनाबो भिजिट खालाम देन Gr.III बेनिफ्राय Gr.IV साख्रि माब्ला मोनगोन BTC आव गोबां फैगोन होनना नेगासिनो दंमोन दासिम जेबो अफिशियेल आपडेट गैथ'वा जे बबे मान्थआव बबे दानाव ओंखारगोन दासिम गैथ'वा आरो जेब्ला फैयो Gr.III Gr.IV नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन दा बेखायनो बे लिंकखौहाय नोंथांमोना सेभ खालामना ला बेयाव भिजिट खालामबाय था अब्लानो सिगां नोंथांमोनाबो चेक खालामनो हागोन Gr.III आरो Gr.IV आव बेनिफ्राय फैबाय BTC फोरोंगिरि साख्रिनि माखासे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन LP स्कुल आरो UP स्कुलाव जों डिटेल्सखौ दानिया नायनोसै दा गोबां सिगाङो माने डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जाबाय थादोंमोन नाथाय MCC नि थाखाय थालांदोंमोन माने गेप्स दोनदोंमोन दा MCC नांबा माखासे भेरिफिकेसन डकुमेन्ट्स इन्टारभिउनि बागै लानो हाया नालाय दा फिन कनसेप्टआव बेयाव फैखाबाय नोंथांमोना गोबां मिथिखाबाय बेनो जाबाय LP स्कुलाव नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जाफिनबाय एबा जाफिनसिगोन अके एन्ड UP नि फैथ'वाखै बे जोबनाय लोगो लोगो UP ना फैगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव माखासे मेरिट बेसिसआव साख्रिखौ मोनगोन बेनो जाबाय फोरोंगिरि दा नैबे जोङो LP निखौ जों नायोबा नटिसखौ मोनदों जे नोंथांमोना 2 जुननिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जाफिनसिगोन आरो बेनिफ्राय बे जोबनाय लोगो लोगो जुलाइआवहाय UP स्कुला जागोन दा बेनो LP आनो 1 जुलाइसिम जागोन बेनिफ्राय जुलाइनि 1 सप्ताहनिफ्राय UP स्कुलाव जानायनि चान्सआ दङ स' बेनिफ्राय नोंथांमोननिया जे पस्टआ बेसेबां दं आरो दाखालि आसाम स्टेटआव मोनसे आपडेट होदोंमोन जे गासै लानानै पस्टआ 14,000 भेकेन्सि दं होननानै बेनो जाबाय फोरोंगिरि दा फोरोंगिरि LP स्कुल बेनिफ्राय UP स्कुल एबा ME स्कुल बेनिफ्राय हाई सेक्सनावहाय टटेल 14,000 भेकेन्सिनि मोनसे आपडेट फैदोंमोन निउस पेपारावहाय आं बेखौ स्क्रिनाव होगासिनो नोंथांमोना चेक खालाम दा ओभारअल BTC आवबो बेनो थानो हागौ गासैबो लानानै 14,000 आसाम स्टेटआव बिथांमोना डिक्लेयार खालामदोंमोन देन फैबाय ADRE नि एग्जामनि बागै स' ADRE 2.0 एग्जामा जाथारसिगोन बेखौथ' चिफ मिनिस्टारा ओरैनो फोसावखाबाय नर्मेलि बेनो जाबाय आगस्ट आरो सेप्तेम्बराव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय Gr.III आरो Gr.IV आरो बे ADRE एग्जामा लं प्रसेस बेखायनो दान मोनसेयाव नोंथांमोना एग्जामखौ होबाय थानो मोनगोन बेनो जाबाय Gr.III Gr.IV आव दा बिनि सिगां एग्जाम डेट ओंखारबासो एडमिटखौ नोंथांमोना मोनगोन अके दासिम एडमिटनि आपडेट गैथ'वा नाथाय मोनसे बाथ्रा जुदि आगस्टआव जायोबा नोंथांमोना फर्स्ट सप्ताह आगस्टआव एबा जुलाइनि लास्ट उइकआव नोंथांमोना एडमिट मोनगोन दा बारा गोबाव गैला जायखिजाया दान मोननै मोनथामल'सै ADRE एग्जामा नोंथांमोना बयबो साखाफारा जादों बेनिफ्राय डिपार्टमेन्ट वाइसआवहाय बेसेबां भेकेन्सि दङ एलटेड भेकेन्सिसनि सायाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ 2.0 नि थाखाय जे मोनसे डिपार्टमेन्टआव बेसेबां दङ भेकेन्सिया बे आगस्ट सेप्तेम्बराव एग्जाम लानाय Gr.III Gr.IV दा बिनि खामानिया सोलिगासिनो दं सिं एन्ड बेनिफ्राय जुदि गासैबो क्लियार जायोबा हमना ला दा मोनसे डिपार्टमेन्टआव मा पस्ट दङ बेसेबां दङ गासैबो बेयाव डिटेल्सआ फैबासो बिथांमोना एग्जामखौ कन्डाक्ट खालामनो हायो दा बिनिनो सिं खामानिया सर्सआव मोननाय बादिबा सोलिगासिनो दङ आरो गासैबो फिक्स जाबाथाय बिथांमोना एडमिटखौहाय नटिस खालामगोन एबा इस्यु खालामगोन देन जों एडमिट डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय ADRE नि काटअफआ बेसेबां थांगोन थांनाय बाराव बेसेबां थांदोंमोन बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगोन आरो बे आगस्ट सेप्तेम्बराव एग्जाम जायोबा दा बिनि पस्टआ टेन्टेटिभलि ओरैबायदि होनदों 13,000 नाथाय समजों लोगोसे बारायगोन बायदि जाना दङ मानोना पस्टआ गोबां दं आसाम स्टेटआव दाबो दा बेखायनो जायफ्रा मोजां फरायगासिनो दङ नोंथांमोना गोबां चान्सआ दङ Gr.III आव साख्रि लानो एबा Gr.IV आव एबा ड्राइभार पस्टआव दा बे टटेल 13,000 पस्टआ दङ बेनिफ्राय गासै आसाम स्टेटआव 50,000 खाथियाव भेकेन्सि दं होनना बुंखादों जेब्ला नोंथांमोना गुबुन आसाम पुलिस बा APDCL आव बा नोंथांमोना टिचिं लाइनावहाय साख्रिखौ मोननो थांगासिनो दङ बे बोसोराव स' बेनोमोन नेक्स्टआव लोगो मोनगोन नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेल